खुलुमबाय स्टुडियोआव दङ उदांस्रि मोसाहारि जायफोर सुबुंफोरा गोदान गारि बायनो सानदों बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां 1 आगस्तनिफ्राय गोदान मोनसे नेमखान्थि बानायदों गासैबो गोदान गारिफोरनि रेजिस्ट्रेशन नम्बराव जिए लिरनाया थानो नांगोन नाथाय मानो लिरनो नांगोन बे गोदान नेमखौ DTO बिफाना बे गोदान नेमखौ फोसावदों नंगौ जायफोरा गोदान गारि बायनो सानदों बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां 1 आगस्तनिफ्राय गोदानै बायनाय गारिफोरनि नम्बर प्लेटआव AS01 जिए लिरनो नांगोन हान्थामेला बिफाना मेरा भारत महान स्लोगानजों हादरखौ थुलुंगा होदों आरो बे नम्बर प्लेटआव जिए लिरनाया गुवाहाटी आसामखौ दिन्थिगोन बे समाव कामरुपनि नोगोरारिफोरनि थाखायबो बे गोदान नियमा 1 आगस्तनिफ्राय बे नियमा कामरुप नोगोरावबो बाहायजागोन कामरुप मेट्रपलिटान जिल्ला खुंथाया जर'खा सिबिथायखौ जागायगोन